खुलुमबाय गिबियावनो रायजो बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमनिसिमबो खुलुमनायजों लोगोसेनो साबायखर बावहरदों। दिनै आं बे समाव दंफैयो क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि साखाथि इस्ट मालिगाव PCDCनि सिङाव थानाय गोजोनपुरि गामियाव आरो जों मिथिगौ दासान्दि जोंनि आसामाव बा जोंनि ओनसोलाव गोबांथार थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गोबां दैबाना जानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो इस्ट मालिगाव बे गामियावबो गोजोनपुरि गामियाव थांनाय हरनि गेजेरावनो गोबांथार दैनि लोमसावनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव आङो बे इस्ट मालिगाव गामियाव दंफैयो आरो बेयाव UPPL दोलो बा खुंथाय हानजानि माखासे दैदेनगिरि बिथांमोन, देबरगाव ब्लकनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना UPPL ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव दंफैयो। बे समाव जोङो नुजाथिफैनाय दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय लोगोसेनो बे गोजोनपुरि गामिनि रायजो राजा जाय बिथांमोनानोखि दैबानाजों भुगिनांदों बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन जे दैबानाया माबायदियै जादों, बिथांमोना माबायदि भुगिनांदों, जों बिथांमोननिफ्राय मिथिनो मोनगोन। बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ दैबानानि नुथायखौ फारियै दिन्थिनो थाखाय खावलायदों। जों नुनो मोनदों केमेरा पार्सन बिथांखौ खोन्थानो थाखाय खावलायदों बिखासे दै थाग्रा न'आवनो बिखासे दै लोमनानै दङ। फ्राय बिथांमोननि न'आ खावसे बाहागो गोदोनानै दैयावनो दङ। बिथांखौ आङो नैबे फारसे दिन्थिनो थाखाय खावलायदों। जों नुनो मोन्दों दि न'नि सिङावनो गोबां दै हाबनानै दङ। लोगोसेनो बिथांमोना थानायनि जानायनि गोबां बिथिङावनो आलाय सिलाय जानानै दङ। बे समाव जोङो नुजाथिफैनाय दैदेनगिरि बिथांमोन लोगोसेनो गामिनि बे गोजोनपुरि गामिनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय दिनैनि बे दैबानानि थासारि बेनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। बे समाव जोङो सासे दैदेनगिरि क'क्राझार जिल्ला UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि बिथाङा बे दै लोमनाय जायगा थामहिनबा गोजोनपुरि गामियाव दंफैयो। बिथांनिफ्राय जों बे दै लोमनाय बा दैबानानि सोमोन्दै बिथाङा मा बुङो जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन। बे समाव नोंथाङा मा बुंगोन? गिबियावनो राइजिं बड'लेण्ड चेनेलनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा दिनै जोङो क'क्राझार जिल्ला UPPL हिसाबै जोङो दिनै दहाय फुंनि गेजेराव जोङो खोनानो मोननानै जे दिनै नैबे बिसमुरि ओनसोलनि इस्ट मालिगाव महनपुर PCDCनि आन्दाराव जे गोजोनपुरि गामि, बे गोजोनपुरि गामियाव थांनाय हरनि 9 रिंगानिफ्रायनो बावहाय हथादै दै मोनसे जुब जुब अखा हानायनि दारै हठात दैबाना जानानै दिनै जे खयखथि जादों, बिथांमोना माइरं दैरं बोखारस्लाबनो हायाखै, जि जोम सिजोब्बाय। दा बेखौ जोङो रिपर्ट मोननानै दहाय फुङाव जोङो खोनानानै जोङो दा फैदों, बेखौ नायबिजिरफैदों। आरो जोबोरैनो दुखुनांथाव जे बे ओनसोलाव हठादै बेबायदि दैबाना जानानै दिनै गोरिब गुन्द्रा बिथांमोना हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोननि न'खरा दिनै लोमजोब्बाय। उखुम मुदा पर्यन्तसिम दैया लोमनानै दङ। दा बे हिसाबै जोङो नायफैनानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसे जाहाथे बेनि थाखाय इमिडियेट माबा मोनसे क्षतिपुरन होनो हायो, बेनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ बुंनाय जाबाय। जोंनि पार्टिनि कर्मिफोर दङ बावहाय, ब्लकनि दैदेनगिरिफोर, दिनै PCDCनि दैदेनगिरिफोर दङ। बिथांमोनखौ जोङो गासिबो 28टा परियालखौ जोङो बावहाय लिस्ट बानायनानै दिनै जोङो बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय प्रशासन लेभेलनिफ्राय जोङो माबा मोनसे क्षतिपुरन जाहाथे होहोनो हायो, बेनि थाखाय जोङो दिनै गभर्नमेन्ट लेभेलजोंबो जों रायलायगोन आरो इमिडियेट माबा मोनसे जोङो दिनै बिथांमोना रिलिफआव दं हिसाबै बेखौ जोङो दिनै जानाय लोंनाय एसे एनै जा हायो जोङो दलनिफ्राय दा बेबस्था खालायनायनि लाहार फाहार खालायगासिनो दङ। दैबानानि थासारिखौ गोबां गाज्रिथार नुदों। आधा न'आनो गोदोनानै दं। दा बे समाव फैबाय थानाय समाव दैबानानि थाखाय माबायदि हाबाफारि लागोन? दैबानायाथ' दिनै जोङो बुंनो थाङोबा बे ओनसोलाव दैबाना जानायनि जे मोनसे खारन जों बेखौ नुनो थांदों जे गाहायाव आफाङाव मोनसे सुइस गेट दं होननानै मिथिदों। दा बे सुइस गेटखौ माखासे टेकनिकेल उसुबिदा जानानै बे जेनाखि गेट दङ बेखौ गेटखौ खुलिनानै होनो हानाय जायाखै आरो बे गेट खुलिनो हायैनि थाखायनो दैया हथारै नारखोदों आरो बेखौ दिनै जोङो दै राननायनि उनाव बेखौ माबा मोनसे जोङो मिस्ट्रि बा मेकानिक्सफोर लाबोनानै बानायनानै मा बेबस्था खालायनो हायो बेनि बेबस्थाखौ लानो थाखाय जोङो नाजागोन। बे गोजोनपुरि गामिनि रायजो राजा बिथांमोना मा बुङो बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन।
दा बे समाव जोंजों लोगोसे दंफायो गामिनिनो सासे सुबुं बिथांनिफ्राय जों बे दैबानानि सोमोन्दै बाथ्रा मिथिनानै लागोन। बेनि मैयानिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि जाउनाव जोंनि गोजोनपुरि गामिनिनो गासैबो जोङो गैयाब्लाबो 39-40 घरसो न'खरा गोबां दै बाना लोमजानानै न'खराव गासैबो उसुबिदायाव गोलैदों। दा बे उसुबिदा गोलैनायनि थाखाय जोङो सरकारनि सायाव एसे मिथिहोहरनो लुबैदों। मानो होनोबा जाहाथे जोंनि नैबे दै लोमजानाय जायगाफोरखौ नायफैनानै मा सिस्टेम जादों आरो न'खरफ्रा मा रोखोम जादों। दाथ' बुंनो थाङोबा दैज्लां बोथोर दिनैल' नङा उनफ्रावबो जों लोमजाबावनो हागौ। दा बेनि सुबिदाया जोंहा आफाङाव मोनसे गेट दङ। बे गेटआ ओरैहाय खोलाहा लांनाय। दा बे गेटनि थाखायनो जोंहा बोसोरै उसुबिदा जायो। देग्लायल' नङा, जों गैयाबाबो बाहाय रायजो जानाया 18-19 बोसोर हाबबाय। दा जोङो बोसोरै माने जोङो क्षतिपुरन मोनफेराखै आरो जोङो दै लोमजाबाय थायो। जोङो माने जोंनि थाखाय नैबे दैखौ एसे बबेजोंबा दानहरनो हानाय बायदि राहा जायोबा जों एसे सरकारनिसिम मोजां मोनोबा गोसोआव रायजोफ्रा मोजां मोनगोन। आरो जोंहा बोसोरै जों गरिब मानसि, जोङो साफ्रोमबो हाजिरा मावनानै जाग्रा, जों गोजौबो हा खोनानै थानो हानायनि सुबिदा जोंहा गैया। जों सोरांबानो हाजिरा खामला मावनानै जायो। दा बेनिखायनो जोङो सरकारनाव माबाफोर अनसुंथाइ मोनगोन नामा जों बेखौ आसा खालामदों। जोंनि न'आ दा सोरनियाबा उखुम मुदा मोनहैनानै दङ आरो जायहा मानि सुबिदा बायदि खोनानै लानो हादों बिसोरना एसे आद्रा लोमजानाय दङ। आरो जोंहा बुंनो थाङोबा लामायावबो सुबिदा गैया, लामा थाबायनायावबो दा उसुबिदा। बेस्राफ्रा नै मिडियाफोर फैदों, बिसोर बेस्राफ्रा दैयाव गासोमनानैबाबो नायनांदों, जोंखौ दा केमेरा लादों। दा बिथांमोननि केमेराखौ जाहाथे नुहैनानै सरकारा एसे माबाफोर मोनसे नाजायो आरो जोङो बे गेटखौ जोंनि थाखाय एसे माबाफोर सेस्था खालामनानै खुलिनानै होफैयो। जोङो दहाय फुङाव नायदोंमोन, फुंनि 4टायावनो सिखारनानै अखा हादोंब्लाबो दा गेटखौ जोङो खुलिनो हानाय जायाखै। जोंनि नायनायाव जे गेटनि खुलिग्रा जिनिसानो माने बायजोबनानै दङ। दा जोङो गामि खाथिब्लाबो जोङो बहायथ' थांनो हानाय मोनानि समाव जायाखिसै आरो थांब्लाबो जोङो खुलिनो हाखायामोन। जों दहाय फुङाव फुंनि 4टायाव नायनानै नुबाय गेटखौ खुलिनो हाया। दा जों बे गेटखौ खुलिनो हायागौ मानि जोंनि नैबे गोजोनपुरि गामिया दैनि सायावनो थानाय जागोन। आरो जोङो 1 मासल' बे दैखौ राननाय जों नुनाय नङा। आरो दाथ' अखानि बोथोर, अखायाथ' जुब जुब हाबाय थागोन। दा हायोब्ला मानि सरकारा बे गेटआथ' दा बुंनो थाङोबा दै लांनायनिबो बेबस्था गैथ'वा, माइ गायनायनिबो बेबस्था गैथ'वा। अननायनि गेजेरजों बे गेटखौ सोरबाफोर खुलिनानै होफैबा जोंनि गोजोनपुरि गामिनि मानसिफ्रा एसे गोसोआव मोजां मोनगोन। आरो गेटखौ खुलिबानो मानि दैया अट'मेटिक एसे खमायलांगोन, जोंबो थानो सुबिदा मोनगोन। नोंथांमोना बेयाव बेसेबांसो समनिफ्राय रायजो जाबोदों आरो दैनि जा दैबानानि प्रब्लेम जेंना बेखौ माबायदि भुगिबोबाय थानांदों? जोङो बुंनो थाङोबा 2006-07निफ्राय जों रायजो जादों। माने दैज्लां बोथोरब्लाथाय जोङो सब समाय दैजों भुगिनाङो। बोसोरै जोङो दै लोमजायो। बिदिनो अबेबा समाव अखा खम जाब्ला एसे खमजों जोङो खुनुरुखुम थाबाय। अखा बुरजा जाब्लाथ' नै बुंनो थाङोबा असिमोन बेनिफ्राय देरसिन दै जादों। जों गैयाब्लाबो बै BCDC अफिसावनो 7 दिन थानांनो गोनां जादों। जों न'आवनो फैनो हायाखै आरो जोङो गोबां खहा खालामनानै लानो गोनां जादों। दिनैथ' हनै सासे मानसिना न' लुनो बाथाम गैयाब्लाबो 20-30 सिफटिसो बाथाम दङमोन। बेसारा गोजाव लांजाजोब्बाय, हास्लाबाखै हरनि समाव खाथियावनो दोन्दोंमोन। आरो माखासे मानसिफोरनाथ' माइरंआनो सेवलाजोब्बाय, सोरहाबा माइ सेवबाय, सोरनाबा बोरमा थैबाय, सोरनाबा मोसौआ गब'बाय, अबावबा जिनिसफोरखौ जोङो दासिमबो मोननाय जायाखै। गोबां बुस्थुखौ जोङो दासिमबो नुनाय जायाखै, गोमानानै दङ आरोखि। दा बेखौ जोङो दै रानबासो अबे जायगायाव दङ बेखौ एसे नागिरनानै मोनगोन ना मोना बेखौ जोङो उनावहायसो मिथिसिगोन। दाथ' नागिरनानै जों मोनथ'वाखै। दै सिङावनो थानानै दं आरोखि जोंनि सम्पथिया माखासे खिनिया। बे बिसमुरिजों नांजाबनानै थानाय गोजोनपुरि गामियाव थांनाय हरसेनि गेजेरावनो दैया गोबांथार बिबांनि बारायनानै न' बां लोमसावजोबदों। बिथांमोना बे हरसेनि गेजेरावनो गोबांथार बिबांनि दै बारायनायनि जाहोनाव न'आव थानाय मुवा बेसाद, जिब जुनार आरो जाग्रा लोंग्रा गोबां बुस्थुफोरखौ बिथांमोना बोथ्रोदस्लाबनो हायाखै। जे दैनि गेजेरावनो बिथांमोननि जाग्रा लोंग्रा जि जोम गोबां मुवा बेसादफोरा गोदोलांदों। लोगोसेनो बायदि मुवा बेसादफोरा दैयाव गोजावलांनायनिबो खोथा बिथांमोना फोरमायथिदों। दा बे समाव जों मिथिनानै मोनदों दि बिथांमोननि दैबाना जानायनि गुबै जाहोना जाहैबाय ओरै आफाङाव थानाय मोनसे स्लुइस गेट दङ। बे स्लुइस गेटनि थाखायनो बिथांमोननि बे दैबानाया जादों होननानै बुंदों। जेब्लानोखि बिथांमोन बे स्लुइस गेटखौ बा दरजाखौ खेवनानै होनो हागोन अब्ला बिथांमोननि बे दैबानानि जेंनाया जोबगोन होननानै बुंदों। बिथांमोना बे समाव सरकारनि बिथिंनिफ्राय माखासे आसा खालामदों। दा बे फैबाय थानाय समाव BTC गभर्नमेन्ट बा BTR गभर्नमेन्ट बिथांमोना मा राहा लायो जों बेखौ फैबाय थानाय समाव नेनानै थाबाय।